सिखौ होनालै आसिखौ नागिरा आं बेखौसो देनो होनदों औब्रा बेखौ एवनांगौ जा मोजां फायसि दे दाबावरा सनालिमोननि सेराव हमहैदों ओरै बे फुख्रि ए लोगो मोनखायो दा औ बिखुनजोनि सेराव ए गैलालै इउटुबाव हगारनो नागिरनायाव नोङो माबा खालामा होनबाय हनै माबा होनना होबाय हा आया हमग्राफोरखौ देखायनांगोन ना एसे बिलायनो बिबो नै नोंना जाबाय इउटुब चेनेला बानायबाय आं बानाय ओइ आयौ जि देना दोनखानाय मबाइलफ्राव फिसा फिसा नुयोलै एसे ने मेथाइ सोदेरगोन नामा नों औ बावनो गारब्रा मानो मेथाइ सोदेरनांगौ सोदेरालै डाइरेक्ट होगोन बारा रायलायनायखौनो बबे ए बेहायसो हमनो नोंसोर दै फिसायावसो आंलाय ना मामि मोनदों जों ना एवजाबाय मोनायावबो एवजाबाय मोननै एवजादों मोनायाव खेबसे हनै हनै ओंखारबाय हमनो हाला नोंखौ सलथायाव माबा जागोन दे सिमा माबा आराम सैमाजों दागासिनो बे माबा माबि जाखांखाबाय सैमाया ओरै गावहा ओरै खालामनानै दादों नैबे लरबायबाय दं दा ओरै खालामजोबबाय डाइरेक्टल' रायलाय सिखा बायदि ओमफ्राय सियार फांथेनानै लागारबाय हानहर जादोंमोन फुजाफ्रा सैमाखौ बेदर जाखागौ ना बुंलायखादों गावनो आं ओरै सानजासो हमहैनो सानदों आंबो सानदों मा सानो हानहरा बे दंब्लाखौ सानजाहा दं लोगोफोर खांख्राइ मेलेम बियो नै खांख्राइ मेलेमखौ मा होनोमोनलाय इंलिसनि क्रेप माइन नामा नङालै मेलेमखौ ब्रेनबोथ' होनालै सावथालनि मा होनो दे एक्सट्रा थागोनब्रा मेलेमखौ खांख्राइखौ आं मिथियालै खारखम ए जानोसैलाय नै खांख्राइ मेलेम औ नै जा बुरजाखा हनै माबाया मा होनोमोनलाय मेलेमा आं एवनोसै